खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 24 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनोसैलाय। ABMSUनि मानगोनां आफादगिरि थाइसान हुसेननि नखराव थांनानै माखासे सुबुंफोरा गाग्लोबहैदों। लोगोसे तामुलपुर जिल्ला ABMSUनि मावखुलिखौबो गाग्लोबदों, लोगोसे तेर-बेथेर खालामदों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय फुजा बोथोरखौ नायनानै गुबुन गुबुन समाव बायदि जायगाफोराव बेबायदिनो दावराव-दावसिफोरा सोलिबाय थानाय समावनो दाखालिबो आरोबाव मोनसे जोबोद गिदिरथार जाथाया जानानै थांदों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुरनि मोनसे दुर्गा फुजा मण्डपआव गोबां रायजो-राजाफोरा फैदोंमोन, जेराव फैनाय समावनो माखासे सुबुंफोरा मोननै पक्षनि गेजेराव नांलायलायनाय एबा दावराव-दावसिया सोमजिदोंमोन, जायखौ नोजोर बोनानै ABMSUनि आफादगिरि मानगोनां थाइसान हुसेननि नखराव थांनानै माखासे हानजाफोरा गाग्लोबहैदों। लोगोसे तामुलपुर जिल्ला ABMSUनि मावखुलिखौबो तेर-बेथेर खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे जाथायखौ गुबैयै ABMSUनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे ABMSUनि दैदेनगिरि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होनाय बायदिब्ला गुबैयै बे जाथायखौ बजरं दल एबा RSSनि मानसिफ्रानो खालामदों होनना बुंदों। लोगोसे बेनिखायनो बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनांगौनि थाखाय आसामनि DGPनो 24 घन्टानि सम होनाय जादों। लोगोसे बे 24 घन्टानि समावनो दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै साजा होआब्ला बेनिफ्राय आरो गिदिरसिन आन्दोलन खालामनो गोनां जागोन होनना बुंथिदों। लोगोसे बे जाथाया तामुलपुरावल' जानानै थानाय नङा, गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदि जाथायफोरा सोलिलांबाय थागोन होननानैबो बुंथिदों। बेनिखायनो दायनिगिरिफोरखौ थाबैनो 24 घन्टानि गेजेरावनो हमनानै साजा होथारनांगौ होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै दाबि दैखांनायखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव ABMSUनि बारग' आफादगिरि बिथांमोनखौ गावथारनाय, बुथारनाय बेबायदिनो आथिखालावबो ABMSUनि मानगोनां आफादगिरि थाइसान हुसेननि नखराव थांनानै थाइसान हुसेनखौबो गाग्लोबनो नागिरदों नामा होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रै बुंथिनायखौ होनो मोनदों। दुर्गा फुजानि समावनो मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला गसाइगाव ओनसोलनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि फिलिमन बरगयारिनि ओंखाम संग्रा न'जों लोगोसे गंसे न'आ खामनानै सेवहांगार जालांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि सासे दुखुथिया सुबुंनि न'आव मोनसे अर खामनाय जायो, जेराव दुखुथिया सुबुङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला साननि 10 रिंगासोआव बिथाङा ओंखाम संग्रायाव ओंखाम संबाय थानाय समावनो ओंखाम संखांनानै जि दानो लानाय समावनो हरखाबै ओंखाम संग्रानिफ्राय अरा जोंखांनानै ओंखाम संग्राखौ खामो। लोगोसे खामखांनायनि उनाव गुबुन मोनसे न'आवबो बास्लायलांनानै गंनै न'आबो तेर-बेथेर खामग्लिलाङो होनना बुंथिनानै होदों। मख'जाथावदि बिथाङा आरोबाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला बिथाङा खामला मावनानै जायो, बिथांनि फिसाया लोगोसे गावहाबो जि दानानै जि फाननानै जायो। बेनिखायनो गासै 40,000सोनि जियाबो खामनानै सेवहांगार जालांदों। बेनि अनगायैबो गोबां मुवा बेसाद खामनायजों लोगोसे गंनै न'आबो सेवहांगार जालांनायनि जाउनाव गासै 5 लाख रांसोनि खहा जाबाय होननानै बिथाङा रोखायै बुंथिनानै होदों। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों सरकारा गोरिब साननानै माबा मोनसे अनसुंथाइ होयो, बेखौनो गुरै खावलायहरनाय जायो होननानैबो मोनथिनो मोनबावदों। दासाई फोरबोखौ बोसोरफ्रोमबो गाजा-गोमजायै खुंफुंनांगौनि थाखाय 10 लाख करियै बोसोराव हरनाय जासिगोन। बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानथालिफोरा गावसोरनि हारिनि देरसिन फोरबो दासाई फोरबोखौ मैया बिटिआर ओनसोलनि गुबुन जायगायाव फालिनाय जादोंमोन, जेराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होदों बे बाथ्राखौ। नंगौ, बेनि अनगायैबो बिथाङा आथिखालाव बिटिआर गोरोबथाजों फैफानाय मोनसे
बिरसा मुंडा भबनखौबो थाबैनो लुफुंनाय जासिगोन। बेनि अनगायैबो बिथाङा बेखौबो रोखायै बुंथिनानै होदों दि बिरसा मुंडा भबनखौ लुफुंनांसिगौमोन, नाथायबा हानि एसे बेले-बेजे जानायाव दासिम लुफुंनो हानाय जायाखै। आसा खालामो बेयो थाबैनो लुफुंजागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों। मिरु BSUनि सासे नेहाथारि दुलाराय बसुमतारीनि खौरांगिरि मेल। ABMSUनि आफादगिरि थाइसान हुसेननि नखराव थांनानै माखासे दुथांफोरा गाग्लोबहैनायखौ फिनजाथाय होनानैनो बे खौरांगिरि मेलखौ लानाय जादों। थारैनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला दाखालि थांनाय मोनाबिलियाव तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनसे दुर्गा मन्दपआव जानाय दावराव-दावसिखौ लानानैनो माखासे सुबुंफोरा ABMSUनि आफादगिरि थाइसान हुसेननि नखराव थांनानै गाग्लोबहैदोंमोन, जेराव बिथांमोनहा ABMSUनि आफादगिरिया न'आव गैयाब्लाबो बिथांमोनहा ABMSUनि आफादगिरि थाइसान हुसेननि बिमा-बिफाखौ माखासे आरजाथावै बाथ्रा बुंनायखौबो मिथिनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेरजों गोबाङानो बायदि रावजों सोंखारिबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। थारैनो बेबायदिनो मैयाबो BSUनि मानगोनां सासे नेहाथारि दुलाराय बसुमतारीया खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों दि सासे फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा नखराव आलो-गोजोनै थानो हाला नामा? आथिखालाव BTCआव बेबायदि थासारि फैमारबाय नामा होननानै गोख्रों रावजों सोंखारिनानै बुंनायखौ नुनो मोनदों। लोगोसे दायनिगिरिखौ जेसेबां हायो एसेबांनो थाबनो हमनानै गोख्रों साजा होनांगौ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावनाय जादों। हाग्रामा महिलारिया जेरैबायदि सरकाराव फैफिनोब्ला जौ-जुवाजों सानफ्रोमबो गोदोनानै थानो हागोन, लोगोसे बेबायदिनो फुजा मेलाखौबो हास्थायग्रा गोबां सुबुंफोर थागोन, मानोना बेयो जोंनि गेजेराव हारिमु जानानै थाखाबाय। थारैनो बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिनानै होदों BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा मैया दुर्गा फुजानि समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दुर्गा मन्दपफोराव नायदिंहैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जायखौ लानानैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया जेरै 17 बोसोराव ओनसोलाव जौ-जुवा मेलाखौ 365 सानाव 365खौनो बेबायदि होनानै गालांदोंमोन। बेनिखायनो हाग्रामा महिलारिया जेरै पावाराव फैफिनोब्ला जौ-जुवाजों गोदोफबनानै थानो हागोन, थिग बेबायदिनो मेला-दुलाखौबो लाबोफिननो हायोब्ला मेला-दुलाजों गोदोफबनानै थाग्रा गोबां मानसिफोर लुबैनानै दं। बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों मानगोनां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा।